ओमफ्राय साम' नुदों सोर खिलायलायनाय मा साम' होनो बेखौ गानलेट साम' ओमफ्राय नैयाव मोनसे बै थुबजाब्रै मोनब्रै दंखायो नै बबे बिलाइ गोजौआव फुलायलायबायनो सेकेन्ड टाइम दंबावो। हेलौ गाइस, नोंथांमोनखौ आंनि मनि बर' चेनेलाव बयखौबो खनसे बरायबावनाय थाबाय। दिनै गोबावनि उनावहाय आनैमोनहानावहाय माबाहैनो नागिरदों आरो बेरायहैनो नागिरदों। बेखौनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनोसै होननानै भिडिअखौ बनायनाय जाबाय। आं भिडिअ बानायो एसे गोबावानो जाबायमोन आरो आं भिडिअखौनो बारा बानायबाय थाला दाना, एकदमबारे बायो आरो बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै सानदों आरो माबा नागिरदों आं। न' सिङावखाय भिडिअआ मोजां नुवाखै खोमा, फुलाला नुदों। थौदो मानो थांदों आरो सोरजों थांदों नोंथांमोननो देखायगासिनो। दानो देखायथ' आरो भिडिअआ लास्टआवसो देखायगोन मानो थांदों। उनाव आनैमोनहानाव सहैबा खोन्थागोन आङो। ओरैनो थांनो नागिराखै आरो माबा मोनसे फिसा खामानि दं, बेयाव थांनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबासो मिथिगोन जोबजासिम। थौदो बिदिब्ला नायबाय थादो, थांबाय थानोसै। फैमारबाय जोङो हाजो गुदियाव। जा मोजां नुखादों दिनै हाजोखौ। आयौ बेरायनो हाजोआव बेरायहैनो हागौमोन। हाजोआव बेरायनो मोजां नुखादों। लामा नाय ओमफ्राय माबायदि नै आंखौ दा देखायखानखादों जै आं भिडिअ दा देखायखानखादों दाहाय नायदो आरो आंथ' बुद्रुयैखागोन मिथिबाय, गोदाव सोराव खालामनाङा। देखायखागोन आङो नै। ओमफ्राय नै बियो ललिपप जागासिनो गथ' गोरलै बायदिनो। मामोनलाय सोरबायदि नुयोमोनलाय? आदा मानुब्ला बुलि बायदि नामा? सेकेन्ड सेकेन्ड नै रायलायनायाबो बेबायदिनो, ओमफ्राय हाथायाबो बेबायदिनो, महराबो बेबायदिनो आरो सेकेन्ड मानाव बेबायदिनो मर्दान जादों नायलाय। मा होनोमोनलाय मेकआप खालामनायाबो बेबायदिनो, ओमफ्राय मोसानायाबोथ' बेबायदिनोखा दा एक्टिंफोरा। खारबि लोगो आसामिसो जाने बियो खानाय बोग्रा, ओमफ्राय बियो बोजाग्रा। लोगोफोर नोंसिनि फुलनि बागाना, आं बै फुल गोजाखौसो मोजां नुयो। नैबे जादाबो जि मोजां बारखायो। अबेयो? बैयो आं नैदि गलाबखौ लांदोंमोन, ओमफ्राय माबाया दै लोंबाय थानानै थैबाय। नैदिया जि मोजां नुखायो बेखौ। नै थख्लिख्लिनो आंखौ देखायखानांगौ मिथिबाय। बैयावहाय बागान दं, फैलाय खोम्फाया। अखा हाहां फुलायलायबायनो मामा नायना थाबानो बेखौ साबोना होलाय दै होलायलायनो। ओंखायनो जोंनानै नायनायफ्रा थाबथालायाखै। नुनो मोनसे माबाखै
끈 खालामबोबाय थानायखौ भिडिअ लालाय इन्स्टायाव ओमफ्राय दाहाय बोखांनायजों ग्रेब खालामसै जाखादां ना लोगोफोर मा जाखादों बिनि बानायनोसै खामायनो मोनबावसिगोन मोसौना बेखौनो गोजोननाय लानांगौ आयु गैखाला आं बेखौ होखागोन आं नोंनो नङा नामा एफा गोजान फैनाय गारि भारा दंबावोसो साबोथि नोङो आं बिदिनो गारिजों फैगासिनो दा साइकेल गेरगेर लाबोनाया जेनेबा साहापातखौ लोंहोबानो गोजोनखायो बुरिखाय साहा लोंहोबाय थानानै गोजोन होनो दाउदै माथो हाबबाय नोंसोरलाय माला जागोन मोजां नुवाखै नै लोगोफोर फार्स्टनिखौ बोखांबाय आरो ओमफ्राय दा सेकेन्ड टाइम दंबावो मोजां नुदों गोलाव जाबाय गोलाव गुसुं जादोंना समान जायाखै गोलाव गुसुं एसेल' जादों सिथा थालाय जानो एसे जाखायो दोंफादोंनो मोजां जाखाबाय गैया खेमसि हासुग्रासो मा जानो गुसु जादों फोरानदों होनबा